खुलुमबाय बयनिसिमबो, नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो जाहैबाय बेलासिनि सम, ओमफ्राय रावबो गैया आरोना न'आव, आं हारसिंसो। मालाय गावबा गाव खामानियाव बिजि आरोना। हासबेन्डआबो गावनि खामानियाव बिजि, आइ बाबायाबो मालाय गावनि खामानियाव बिजि, बयबो बिजि गोजा, आंल'सो ओरैनो दङ। ओमफ्राय बिनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव ब्लगखौनो लाबोलायबाय आरोना। सानसे ब्लग बानायनो मोनाबानो गोसोखौ गोजोननाय मोना, माने मा खालामगोन मा मागोन बिदि जाबाय थायो आरोना। दिनै ब्लग बानायनो मोनासै, माने बिदि जायो आरोना। ओमफ्राय बिनिखायनो आङो बेलासिबाबो ब्लग लाबोबाय आरोना। दिनै बिराद खामानिमोन, माने जोबनोनो थाङा, जि सुनाय, न' साफा खालामनायानो जोबनोनो थाङा, उपाय गैयाना। ओमफ्राय बिदिनो आङो ब्लगखौ लानाय जायासै आरोना। सानफ्रामबो जि सुनाय, न' लिरनाय ब्लगखौ बेसेबां लाबोनो, नङा होमबा? बेथ' सानफ्रामबोनि खामानिखा नालाय, ओंखायनो आङो माने माब्लाबाल' होयो आरोना। ओमफ्राय दिनैहाय आङो ओमफ्राय नै दासो ब्लग बानायनो मोनबाय आरोना। ओमफ्राय रावबो गैयाबाबो, हारसिंबाबो नोंथांमोनजोंनो रायलायनोसै आरोना। ओमफ्राय आंना माने बे आदोदा खाराखै आरोना दाबो, आगोलनिफ्रायनो माने बेलासि सम जाबा एसे माने मा जागोन मा मागोन, मेगि जानो, चावमिन जानो, बेबायदि टाइपनि माबाया खाराखै आरोना आंना दाबो। माब्लाबा बिदिनो लाल साहाजों पकरि बानायनानै जायो। आटा एसे आग्लायनायफोर थाबाथाय, रुटि बानायनानै आग्लायनाय एसे एला थायोना, बिदिनो बेफोरखौ माने आङो पकरि बानायनानै जायो लाल साहाजों। ओमफ्राय मालाबा मेगि लाबोनानै दोनफैनाय थाबा मेगि संनानै जायो, बेबायदि आरोना। ओमफ्राय दिनैहायबो दायो आं माने मा जागोन मा मागोन जागासिनो। ओमफ्राय बिनिखायनो आङो दायो नै मेगि लाबोना दोनफैनाय दंखायो, हासबेन्डआ लाबोना दोनफैनायमोन। आंनो जासुलिखा नालाय, हौवायाथ' एसे मिथिखानांसिगोन, नङा होमबा? ओंखायनो माने लाबोना दोनफैखायो आरोना बियो। ओमफ्राय दा आङो इसुङाव दङ, नोंथांमोनाथ' मिथिखादों। बिथिंजा आङो गेस लगायना दोनदों आरोना, दै गुदुं फुदुंगासिनो मेगि संनो थाखाय। ओमफ्रायो माने मंगलबार नालाय सिम्पोलसो जानांगोन आरोना, नङाबा दावदैफोर होनानै जानो हागौमोन। नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। गोलोमफ्रुजोबखाबाय मानसियाबो नै, जोंख्लाबलायनाय एकदमबारे, मोखाङासो सिगां गोलोमो। नायलांबाय थादो। एकदम ग्लब ग्लब गोदौबाय आरोना, जेबो होआसै आं बेयाव, एसे सिम्पोलैनो जानोसै आरोना। दिनैथ' मंगलबार नालाय, नङाबा दाउदैफोर होना जानो हागौमोन, टमेट' समेट' होनानै गोथाव जानो हागौमोन आरोना। टमेट'खौथ' ओरैनो होजागौमोन, थेवबो होआसै आं दाउदै होयिखाय। मंगलबाराव जोंहा बेबायदि जेबो जाया नालाय, सिम्पोलैनो माबाबाय आरोना। ओमफ्राय हारसिंनिसो नालाय नै पेकेटनै संबाय आङो। ओमफ्राय आरो पेकेटनै दंबावो, बेखौ दा हासबेन्डआ मोनफैबाथाय संना होसिगोन आरोना। मोनाब्लि मोनाब्लि दैखौ एसे राननो होबावनि र', आं बिनि दैखौ रानहोजोबगोन आरोना। एसे एसे एसेल' दोनगोन दैखौ, जेब जेबल' दोनगोन। ओमफ्राय बे गोदौनाय नुगासिनो दंना, बेफोरखौ फुरा रानहोजोबगोन आं, होमबासो टेस्टि जायो आमथा आमथानो। ए लाइटआबो माबा मोजां थाया, इनि गोलैनो नागिरलाय मालाय जाबाय थायो। एसेथ' मोजाङै थाना हो, आं भिडिअ बानायगासिनो। जाबाय दे, आंनानो मोनबाय नै लोगोफोर, मेगिया हा गुदुं मोनबाय ना, ओरै दांदो आरामसे मोनबाय आरोना लोगोफोर। एकदम गुदुंथार नै, माला गुसु जागोनथाय। टेस्टि नुदोंना लोगोफोर? जानोसै आरो बेलासिनि। जल्दि गुसु जा। लुगैनाङा दे लोगोफोर, बारा टेस्टि जाखायाखै खोमा, मानो होनबा जेबो होआखैना। एसे टेस्टि गैथारि जायाखै, गोथावानो जादों। आं सानदोंमोन जेबो गैयिखाय गोथाव जानाय नङा खोमा होनना। गोथावानो। बेखिनिखौ जाजोब्बा आंखौ दा हराव ओंखामानो उखैनाय नंला। दै गांदो र'। मोनसे खोथा गोसोआव फैदों आङो जाबाय थानायनि गेजेरावनो। बे खोथायानो जाहैबाय, र' बेखौ जाथ'ला, आङो रायलायग्रोनो। माने आङो मोनसे ब्लग आपल'ड होदोंमोन ना साननैसो आगोलाव, जोंहा बेबि गार्ल मोनबाय आदा बाजैमोननि। ओमफ्राय नोंथांमोना अननानै मा नाम दोननांगौ, नामखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। ए आखरनि आरो एल आखरनि मोजां नेम मोनसे खोन्थाहरबानो जाबाय, ए आखरनि आरो एल आखरनि होनना आं खोन्थादोंमोन ना। ओमफ्राय गोबाङानो कमेन्टबो खालामनानै बुंहरदों आंखौ, आब' इदि दोन, आब' इदि दोन होननानै। माने बुहुदानो कमेन्ट खालामहरदों, बिराद गोजोननाय मोनदों आङो। आं खोन्थानाय लोगो लोगोनो नोंथांमोना बयबो कमेन्ट खालामदों आरोना। बेनि थाखाय thank you so माच गोसो गोरबोनिफ्राय। ओमफ्राय दायो नामखौबो दोननाय जाबाय आरोना, ए आखरनि मोनसे, एल आखरनि मोनसे, मोननै दोननाय जाबाय आरोना। ओमफ्राय बेनिनो एल आखरनिया जाबाय लाइसुमै, ओमफ्राय आरो ए आखरनिया जाबाय अनखांस्रि दोनदों आरोना जोंनि रानि गोदानखौ। ओमफ्राय नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा। ए आखरनिया जाहैबाय अनखांस्रि, ओमफ्राय एल आखरनिया लाइसुमै। स' बेनो आरोना। आंथ' मोजां मोनदों, आं अनखांस्रिखौनो बांसिन मोजां खोनादों आरोना। नोंथांमोना मिथिनो लुगैबाय दंमोन ना, ओंखायनो आं खोन्थाबाय आरोना। सोरबा सोरबा सोंहरफिनदोंमोन कमेन्टआव, नानि गोदाननि नामखौ मा दोनखो होननानै, ओंखायनो आङो खोन्थाना होनाय जाबाय आरोना। अनखांस्रि, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय लाइसुमै। बबेखौ मोजांसिन खोनादों कमेन्टआव खोन्थाहरदे सनाफोर। दाना जालायनोसै। आङो जाखांलाय लांबाय मेगि, ओमफ्राय मोनासिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दाबो मोनफैला आंना हासबेन्डआ, फन खालामनायनो र' आङो। दाबो फैयाखै? बेसे मोनफैख? जल्दि फै, मेथाइ लाबोफा ओमफ्राय दे। दानना हरबाय, गारि सालायबाय दं खोमा। मोनानायखाय बारा मोजां नुला नै। ओमफ्राय नै आंना मोनफैबाय हासबेन्डआ, नै जाखांबायानो मालाबानो। मा होनो, फैबाथाय डाइरेक्ट इसुङाव नागिरफैखायो। ओमफ्राय नै खावब' जनानै जाखाबाय। दोनदां होमबा। एसेल' नङाथ', आं पेकेट नै, नों पेकेट नै। ओमफ्राय मोनाबायबो, आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। ससेबाबो भिडिअ बानायलायबाय आङो दिनैहायबो। ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ। Thank you so माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन। स' दिनैनि थाखाय बाय बाय बयनिसिमबो, बाय बाय। जाखांबायना जाखाङाखै? जाबाय एसेल'। गैला, जाबावगौमोन नामा? गावा जाजोबनानै।